চাকরি রকম তিনি চেনে কাঠালিয়া মির্জা রাজাপুরনি बिसिंखै सेन्ट्रल कमिटि बाय दाककजाक YTF बाय दाककजाक बाइक रेली खायना बागै जों खायसे सभा आसुखा अ सभानि बिसिंखै जों दिनै YTF नि जे बाइक रेली 25 तारिखनि फैनाय जों कन्भेनार संखा जोंनि जयन्त मुरा सिंह बे जयन्त कन्भेनार संखा जों बिलकुराय त्रिपुरानो जारा जारा जानिजा बिसिनि कयटा बाइक फैनाय जोंनि कन्भेनार जयन्त कन्भेनार नक्रंदे दै जों केसियार संखा जोंनि कमल मुरा सिंह ओके फायदे बर'नि सिमी बाइक रेली चेंनाय कयटाव बाइके चेंनाय आबो जोंनि कन्भेनार जयन्त मुरा सिंह खुबे जों खोनालायनो हामबाय जतरनो आं डिस्ट्रिक्टनि वाइस प्रेसिडेंट जयन्त मुरा सिंह और 5 मानजा फाइनाय जोंनि सिनियर लीडर फाउंडिंग मेंबर डेविड मुरा सिंह बेलायनो हामबाय आनो अपॉर्चुनिटी दिमा बागै और तिनिनि 2025 नि जे फर्स्ट रैली 25 तारिख जे चेंजांनाय हमो स्टार्टिंगनाय जोंनि मल्टीपर्पज टीमान्डलनि सिमी पाइथाक जे जोंनि रैलीनि अंखा ममनाय फटार जरा दंनाय और जोंनि बिहाबो आनि बिहाबो सानाय ताबो जोंनि बिलकुल त्रिपुरा जुतो जोंनि मिर्जा राजापुरनि जोंनि त्रिपुरा मथानि सेंक्रारक मिलगै जों कायसा जों प्रथमा जों बाइक रैली सारा त्रिपुरा बेपि नङै दंगो जोंनि बुवाग्रानि दागि बुंबाय YTF रं बिसिंखै आमथायनो जोंनि मिर्जा राजापुर काठालिया बंगान थांनो दंगो 25 तारिखआव जुतो आं मिर्जा राजापुर काठालियानि आनि त्रिपुरा मथानि वारियर्स दङ बयजाव जुतनो पालख्लाय YTF नि पान्डा फाइना रैली फाइनाय मोजांग्रानि बांगैनाय बुवाग्रानि मांनो मोखथां थाइन बांगै पसकां फाइन बांगै जुतोना आं कय हरो मोबाइल नंबर कैसे कॉन्टैक्ट आणि कॉन्टैक्ट नंबर अंका 9612118488 700562305 ताबुक जों जतनो डिस्कस खायमान बिसिंखै सायमांखा जे दिनै सिनिनि 25 नि जे बाइक रैली वाक फाइनाय 300 प्लस जोंनि बाइक दंनाय जोंनि अराव पार्टिसिपेट खायफैनाय जागोन हामबाय